사스틴 바에 좀 떠워 좀 레리 캐나이래 이게 진이 마사신 조마티아 이게 기론 구마르 조마티안 바에 빈 브라우니 폴라노 각성모리 통해 좀 떠워 좀 আজকের এই প্রোগ্রামটার উদ্দেশ্যটা কিটা বলে না হামবাই তিনি 13 তারিখ ডিসেম্বর 2021 তিনি जों अरो आम्बासा 47 ब्लक कमिटिनि अंगै তিনি अरो कायसा खादुमुं हिमबतक लेखा सामनि बागै हिमानले थांनाय 4 तारिखआव डिसेम्बरनि 2021 चिनि तिप्रासा सेंक्राक टिएसआरनि खरकनै बुथारजाखा बनि कलिग्स बायनो बरंनि कलिग्स बाय सुशांत दास मुंगै कायसा राइफलमैन बुथारजांनाय रं अंखा मार्क हासिन जमातिया एसिस्टेंट कमांडेंट ताई खरकसा किरण कुमार जमातिया नायक सुबेदार बर खरकनि न तामनि बागै कगै बुथारका बनि लगी आबनि बागै जों तिप्रा मथानि अंगै जों तिनि हिमबतक लेखा खाकायसा खादुमुं हिमबतक जास्टिस नायै बन सुकान्त दासनो फासि रिनानि बागै फासि अर्डार मारिनाय आबनि बागै जों तिनि कायसा खादुमुं हिमबतक लेखा आबनि बागै जों तिनि अरो बेलायनो खा खामलायजाक थांनाय 6 तारिखआव जों खालायलेनेन कक तंमानि आबोसि वाति बेलाय वाति रुब्रो खालायमानि बागै जों खालायमालिया आबनि उयागुलो 9 तारिखआव जों खालायलेनेन कक रिलायजाक आदिनबो बुवाग्रानि दागि मुंबाय जे भारत बर्षनि खरकसा सेंक्राक जतनी आर्मी अक्रा बिपिन रावत हेलिकप्टर एक्सीडेंट निजामाबाई बन सुख फुनुंगनानि बागै जों आदिनबो खालायमालिया हायना हाय तिनि 13 तारिख डिसेम्बर 2021 तिनि जों कायसा हिमबतक लेखा आबनि बागै जों तिनि अर गोबांमा बरक बोरै चला जत मिलिवैनो TWF YTF ताई तिप्रा मथा मिलिवै जों अर कायसा खादुमुं हिमबतक लेखा आबनि बागै जों बसखांनि दिनराव जों ताइबो ओ जास्टिस मानिया साक जों तिनि प्रोटेस्ट दंनाय तिनि डिमान्ड दंनाय जे बन फासि फायनानि बागै बा बन सास्ति रिनानि बागै जों बनि एगेन्स्ट सुकान्त दासनि एगेन्स्ट जों ए आम्बासा 47 ब्लकनि अंगै जों ताइबो सारा त्रिपुरा राज्यनि अंग हिसाबै जों अरबो खालायलेनाय बनि सास्ति उंया साक जतन हामबाय कामिनि मुं ए कामिनि मुं अंका रायपासे बिसि नाइला हाती
भारतनि जतनलाय तीनटा बायोस्टल एवं नौ सेनानि जतनलाय तोर सेनापुर सेनानि होग्रा था थुइनि बा बांगाव जों मापन नोदेरि के माको जों खेलेने हा जोंदेरि माया आबन बा पांदानो जोंते बामोथा आंपासा 47 ब्लॉक कमिटी ने आबन लगे लगे चिनि सारा त्रिपुरा चिनि आंबासा 4 तारिख डिसेम्बर 4 तारिख नि फाइनि 10 टा 11 टा रबो कुराबन तेसर केम सिओ बे थाके ना खादुमो केहा गतना अंखाहा इच्छाकृतभावे कौहिम चुंगमा खेव मासावो मिर्जापुर देखे सुकांत दास हियारे केहा तेसर बिनि पालनो ब्रनी होग्रा केम नि होग्रा जिनि मारखासिन जमातिया बाय जिनि ताकु किरण कुमार जमातिया नो जे निष्ठुर भावे नायसुये इच्छाकृतभावे जे षड्यंत्रमूलकभावे जों बुं जे बुथाइमो बिना कारण केहा स्टे कारण तुये ब्रो बुं जे सुकांत दास हियानाय ब्रो जे क्रिमिनल माइंडेड बुं जे चिनि तेसर असिस्टेंट कमांडेंट त्रे नायब सुबेदार नो जे बुथाइमो आबो जों बेथे खादुये मातो चिन प्रमथारो त्रे पार्टी रन कॉलेज हमया चिनि आईपीएफ तिरफा दङ चिनि बीजेपी रफा दङ बा त्रे पार्टी रफा दङ ब्रोले बो चिनि दे बदिखे अन्नाय भावे चिनि ब्रो रना बुथाइते मो आबो कुनु दुख नाया आबन बाय जों त्रिपुरा मथा जों त्रिपुरासानि मथा बा त्रिपुरासानि दल ये पार्टी ये जों बेथे खादुये मा दङ माइबा बदिखे चिनि ऑफिसर